헤이 가만히 삼프럼부 가만히 사라 dormaखौथ' थिखौनो होआ dormaखौ जुदि थिक मोननाय मोनब्ला बे आगै बुलेबखौ लानानै गौरां पार्कआव दसे स्राय बेरायहैनो सानदोंमोन मावहोनायावबो दं खामानि हाला हेई फंबाय नोंहा मा जादोंब्रा मा जालाबायखोब्रा फंबाय मा बखिलाबाय थादोंब्रा न'खरफ्रावसो माबा जादों नामा नोंहा ये माथो नोंसो लामानि मानसि लामाजों थांब्रा बाहाय मा बुंनांगौ खोथा दङ सालाफोर नोंसोरनो गामि फायखाना लुना होनानै गामिनि सैमाखौ फोथैजोबनाया साला गोदो साल बागान बारि बागान गय बारि औवा बारियाव मानसिफोर खिनानै दोनोमोन नोंजों जायालै थां हरेसफोरनोसो केस होगोन आं नोंसोरखौ ओइ खामानि ओइ लामायानो स्लिमखा जायो पार्टी दं नामा सना सोरबा मोजां मोननाय दिनै हरनि नन स्टप पार्टी नन स्टप ड्रिंक्स नन स्टप डान्सआव फैदों खेलारिजों दा हेलो बेबी हाउ डु यु डु दिनै नोंखौ लोगो मोनना हेपि आंनि गोसोआ जेब्ला फन खालायो आङो नोंखौ बिजि मानो वेटिं मानो मानो आंनि अनगा दं नामा रजे सोरबा मोजां मोननाय आंनि अनगा दं नामा रजे सोरबा मोजां मोननाय जायो पार्टी जायै लोङै मोसायो जों पार्टियाव हेलो बेबी बम फिगार नोंनि बिउटि नुयो सेक्सि नुयो लों गोजा लों टुनाइट पार्टियाव गाबोन मर्निंआव नुगोन गोजों दै गारिया Woi, dorang ayo मा खालामनाय जाखो बे अरे मा खालामनाय जाखो बे ayo Hasa नै बस राङा खालामबायलै बस Sudah Laki sir, laki मा जादों सार आंनि ड्राइभारखौ गावथारबाय सार सोरबा दुथांफ्रा आंनि फैसाखौबो गासिबो लांजोब्बाय सार सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा आं दाना मा खालामबावनांगौ सार नों न'आवल' थांदो जों बेखौ सामलायसिगोन बे गवा सानसे जागोन सार नोंथाङा थांग्रोदो गवा बिसोर सानसे
बे बोराया रुवाथिबो होफैबाया नालाय मावै मावैनो बुरिलायलांबायसो आङो फिसालायाबो बिहामजोखौनो लाबोआ बिमा ओंखामा जाबायमोन औ मोनबाय बिफा र' दे खुरदो न' रावबो गैया नामा सोर जाखो ए माथो सारसोलाय जिराय जों बेहाय जिरायनो होननानै फैयाखै नोंथांनि फिसालानि वारेन्टखौसो जों लाना फैनाय जादों मानोना नोंथांनि फिसालाया सासे कन्ट्रेक्टरनिफ्राय हाजासे रां लाबोदों आरो सासे ड्राइभारखौबो बुथारना खारबोबाय नोंथाङा फिसालाखौ गथायनो हायाब्ला जोङो लकबसालियाव लांनानै नोंथांखौ हाजासे जों साजा हैनाय जागोन बेनि थाखाय निमाहा होदो सार जों बेखौ हाजासे बुजायगोन सार बसुमतारी येस सार थौ थौ उफ मा खालामबावगोन बे फिसा सासेखौ माथो बुंलांखो बिफा माथो बुंलांखोसो होनदों आंखौ हमनानै लांबा गोदान मोनगोन होननानै ओंखारदेराखै नोङो थ' नोङो गाव गोसो गाज्रिखायनो बिदि सानदों बियो हामा जाखो आइ मा सिरि थाबाय थाखो आयै उन्दै समनिफ्रायनो आं नोंनि खोथाखौ मानिबोदोंब्लाबो बे फंसे खोथाखौ मानिनानै लानो हानाय नङा आयै मानोना बियो आंनि लोगोनि मोजां मोननाय आयै आं आंनि लोगोनि दुखुखौ नुयोब्ला सहायनानै थानो हानाय नङा आयै दे आइ आंबो नोंनि खोथाखौ बुजियो आं सोमखोर बिमाजों रायज्लायगोन आयै हामबायसै फिसा दिनैनि बे मेलाव नुजाफैनाय गामिनि रायजो राजा आरो आलासि बिथांमोनखौबो लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसेयैनो आलासि बिथांमोनखौ बरायनाय जासिगोन बिथांमोनानो जोंनि दिनैनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासि दा आलासि बिथांमोनखौ जोङो गांफा गांफा आर'नाइजों बरायनानै लानाय जासिगोन गिबियावनो जोंजोंनो हांख्रायजानाय माननि आलासि बिथां रोमैखौ जों गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय जासिगोन आरो नैथियाव दङ बिथाङाबो जोंजोंनो हांख्रायजानाय बिथां कटें बसुमतारीखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय आदसा मानगोनां रायजो राजाफोर दिनैनि बे मेलखौ सामलायलांनो थाखाय सासे आफादगिरि नांगौ जानायलाय आगुनि आफादगिरि बिथां मार्ला बसुमतारीमोन नामा बसुमतारी बिथांखौ सायख'नाय जाबाय आदसा मानगोनां रायजो राजाफोर आरो जोंजों हांख्रायजानाय आलासि बिथांमोन दिनैनि मेलनि थांखियानो जादों गामियाव सोलिबाय थानाय जौ लोंनाय आरो उन्दै उन्दै गथ'फ्रा ड्राग आरो बायदि बायदि निसा मुवा लानाय बेफोरनि सायाव गोख्रों थांखि लानो थाखाय दिनैनि मेलखौ लानाय जादों बिनि सोमोन्दै
बिथां रोमै बसुमतारीखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। बे गामिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोजोननाय खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय आरो बे गामिनिनो गावबुरा बिथांमोननिसिमबो आंनि हामलायनायखौ जासिबावबाय। आंनि बे बुंनांगौनि उद्देश्यआनो जादों मा बे गामियाव सोलिबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फ्रा इयुनाव गाज्रिसिन जालाङा, जाहाथे सोलायो आरो मोजां जाबोयो। बिदिब्लासो बेखौ नागारब्ला रैखा जायो आरोना। जौनि अनगायैबोथ' गोबां राहा दङ ना। जों साहा लोंनानैबो थानो हायो। फेग्रा निसानि अनगायै जों बै फैसाजों जों मोजां मोजां फिथाइ सामथाइ जानो हायो। अब्ला जों देहाखौ गोजोन मोनगोन। अब्लासो जों बेफोर निसानिफ्राय गोजानाव थानो हागोन। जोंनि बर' माहारिया जुदि बेबायदि लामा सामा जुमाय सेरेब लोंनानै सोरजोंबा नांलायनाय, सोरजोंबा खमलायनाय, गुबुन हारिजों मुगैजानाय बेबायदि जायोब्ला जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनो गोब्राब जागोन। बिनिखायनो रायजोफोर, जौनि अनगायैबो गोबां राहा दं, जेरै बिजनेस मावनाय, मेथाइ खननाय, मोसानाय मुसुरनाय, खारनाय बादायनाय, बेफोरबायदि बहुद सुबिदा दं। जेरैहाय मासुम नार्जारी आरो प्रनिता सरगयारीमोन बायदि बायदि, जेरै जोंनि बे बर' माहारिनि मोसानाय मुसुरनायजों डेभेलप खालामगासिनो। बिनिफ्राय आरो साबसिन जोंनि बर' गथ'फ्रा मोजाङै जौगालांनो हायो। जों बर' हारिखौ फोसावनो आरो बर' हारिनि नामखौ लाखिनो हायो। दा जों बर' हारिया बेफोरनि फारसे गासिखौबो नोजोर होनांसिगौ। बर' सेंग्राफ्रा मोजां लामा गाव गावनि लामाखौ लालाङो। बेखौनो बुंनानै आं रायजोफोरनिसिम बा जोंनि उन्दै बिब' बिनानावनिसिम गुरैयै बुंनानै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।